थांनाय हरनि 12 रिंगासो समाव हरखाबै फैनाय बारहुंखाजों चिरां जिल्ला सिंनि कुमारसालि गामियाव गय बागानजों लोगोसे बारि बागाननि बिफां लाइफां बायनानै गोबां सिलिंखार जालाङो। मोनानि समाव गोब्राबै बारनाय बारजों गामिनि सासेबो सुबुङा जेबो गिदिर खैफोद जायाखैब्लाबो कुमारसालि गामिनि ब्रह्म मन्दिर सेराव थानाय 100 बोसोरनिबो बांसिन बैसोनि बिफांफोरा गुबुनानै थांलाय फैलाय लामाया बन्द जानानै थानायाव जेंना नुजाथियो होनना ओनसोलनि सुबुङा मिथिहोयो। गुबुन फारसेथिं बिफां गुबुनानै लामा बन्द जानानै थानायखौ कुमारसालि गामिनि सुबुंफोरा दिनै फुंबिलि समनिफ्रायनो बोस्रांनो नाजादों होनना मिथिहोबावो। चिरां डिस्ट्रिक्ट कुमारसालि ब्रह्म मन्दिरनि साखाथियाव थानाय फांनै फाख्रि बिफाङा दिनै हरनि बारहुंखाजों गुबाय। बेजों लोगोसे साखाथियाव थानाय जायफोर न'खरफोर बिथांमोननि फिसिजानाय अमाफोरा होसिननानै बुथारजाबाय आरो गोबां गय बिफांफोर बायबाय। बे गामियाव कुमारसालि गामियाव जोबोद साफ्रे सुफ्रे बारहुंखामोन। लामा गेजेरावनो होथेजोब्बाय। मेन रडावनो होथेजोब्बाय फांनै बिफाङा। थांनाय हरनि बारहुंखाजों 100 बोसोरनिबो बारा जानाय गिदिर फाख्रि बिफां नैबे कुमारसालि ब्रह्म मन्दिरनि साखाथियाव थानाय नैबे फाख्रि बिफाङा दिनै हरनि बारहुंखाजों गुबाय आरो गोबांथार नस्थ' जाबाय खाथि खालानि गय बिफांफोरा। बयबो गुबावदों ना थफाख्रियानो जजागोन थानायल' गेजेराव माव होनांसिगोन ओरैबायदि गयाबो दं मावबा न'नि बोरियाव नांजोबदों मोनायाव हास'बा मोनबा मोनबाय मोनाबा खाबाय मेन रडावनो